क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि 6 नं कसुगाव बिटिसि बियाबनि रायखंबारियाव इउपिपिएल हान्जानि जयनिं हाबाफारि जालाङो। मख'जाथावदि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे हान्जानि गुबुन गुबुन गोजौ दैदेनगिरिफोरा बाहागो लानाय दिनैनि जयनिं हाबाफारियाव एनएलएफबिनि सा 275 सोद्रोमाफोरजों लोगोसे आदिबासि हारिनि बारग' बिग्रायारि हान्जा आनला नासलानि गोबां केडारफोर बिपिएफ कंग्रेस आरो गुबुन गुबुन हान्जानि गासै 1000निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल हान्जायाव हाबो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। जों बिथांमोनखौ बरायदों। आङो गिबियावनो फैबाय थानाय इंराजि गोदान बोसोर आरो क्रिसमासनि गाहाम हामलायनाय बयनोबो जासिदों आरो दिनै बिटिआर ओनसोलाव इउपिपिएलनि दैदेननायाव जि मोनसे सरकार सोलिगासिनो दङ बे सरकारा दिनै बोसोरथाम जाबाय आरो बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन सरकारखौ उमुक तारिखआव बायगोन तुमुक तारिखआव बायगोन फैयै फैयै जोङो बोसोरथाम कमप्लिट खालामबाय। बेनो बिथांनि बेसेबा गिदिर फैलार आरो थगायसुला आखला नुजादों। बिथांनि पार्टिनि मानसिफोरखौ बिथाङा लाखिनो थाखाय सानफ्रोमबो थगायबाय थायो आरो सरकार सिफायगोन माबा खालामगोन होननानै बुंबाय थायो। बेयो जेबो नङा। जोंनि सरकारा बोसोरबा जोबोद मोजाङैनो सोलिगोन आरो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ जों जोबोद मोजाङैनो सुस्रांगोन। फारसेथिं जोंहा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया सोलिगासिनो दङ। एनडिएफबिनि खामानि जिखिनि थालांनाय बियो सोलिगासिनो दङ आरो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय माखासे जौगालु खामानिफोरखौ जों मावगासिनो दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि बुंनाया बिथांनि स्वभाबखासो आगोलनि गोदो गोदायनिफ्रायनो बुङो। नाथाय बिथाङा जोबोद गिख' दैदेनगिरि सासे मानसि। बिनिखायनो बै समावनो बिथाङा बुंना दोनखादों नोंथांमोना नायगिरबा नुगोन जे जाय गोहोआव फैयो आं बिजोंनो थागोन होननानै। मानो बिथाङा गावनि सायाव फोथायनाय गैया। ओंखायनो सोरबा गोहोनि खाथियाव थागोन। सान जेरै साना अखाफोरा साननि खाथियाव थानो लुबैयो। सांग्रेमाफोरनि जोंनाया अखाफोरनि खाथियाव जेबो नङा। दा बिथाङाबो बेबायदिनो बबेबा मोनसे गोहोनि खाथियाव थानानै गावखौ दादागिरि देखायनो नागिरो। दा दिनै पावार गैया नालाय गोदाव सोराव जानानै बिथाङा ओरै थाङां ओरै फैयां जादों। नाथाय नैबे थासारियाव हाग्रामा महिलारिया आरोबाव पावाराव फैनो हानाय माबानो हानाय बे थासारिया गैला। पार्लियामेन्ट इलेक्सननि उनाव बिथांनि दखाना पार्मानेन्ट बन्द जासिगोन। हान्जा मानसिफ्रा आखाइ हमहैनायखौ बे इउपिपिएलनि नङा, बे बिथांमोननिनोखा। 17 इयार्सआव जाय मानसिफ्रा बिथांमोनजों दङमोन बे मानसिफ्रा गानानै फैजोब्बाय। दा बे मानसिफोरनि गेजेरावनो साफा सानैखौ लानानै बिथांमोना जयनिं प्रग्राम देखायबाय थायो। नाथाय बे मानसिफ्रा इउपिपिएलनिनो मानसिखा। थेंक इउ। माने दिनै इउपिपिएल जानाय बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएलनि जे सरकार बियो बोसोरथामाव आगान होबाय। थांनाय बोसोरथामाव जोङो रायजो राजाफोरखौहाय सेवा खालामनो गरिब दुखिया रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो अहरह नाजाबोबाय। बेनि थाखायनो दिनैनि बे सानाव आङो बड'लेण्डनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम इउपिपिएलनि जानानै जोंनि सरकारा बोसोरथाम जानायनि जासिहरबाय। बेजों लोगोसे आङो गोजोननाय बावहरनो लुबैदों, हामलायनाय जासिहरनो लुबैदों जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनो, नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो, लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो। बिथांमोना जोंखौ थांनाय बोसोरथामाव जोबोद हेफाजाब होबाय। बोसोरथामनि जोंनि जेब्ला सरकारा जागायजेनदोंमोन अब्ला कभिड-19नि लकडाउन दङमोन, कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय दङमोन। जोबोद गोब्राब थासारिजों जों सौसिनो गोनां जादों। बै समावबो जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि, नखर मन्त्रि, आसामनि गिबि मन्त्रि बिथांमोना जोंखौ जोबोद हेफाजाब होदोंमोन। जायनि थाखाय जों बेखौ सोरखिनानै दिनैहाय जों रायजो राजाफोरनि थाखाय गाहाम हाबा मावनो हादों। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रुपिस होनायनि जोङो खामानि मावनो हादों। अनसाय बिथांखिजों आइजोफोरनो 5,000 होनो हादों। गियान सोरांजों जोंनि फरायसाफोरनो 5,000 होनो हादों। जोंहा थें फाख्रि बायदि मोनसे मिशन जों लानो हादों। जोङो बेबायदिनो गोबां हाबाफारि जोङो लानो हादों। दिनै मिशन 100% रेशन होनाय जोङो नखरफ्रोमबो रेशन कार्ड होनानै 25 केजि फ्रि माइरं, लोगोसे 5 लाखसिम फ्रि ट्रिटमेन्ट आरो लोगोसे आधार कार्ड बेनि जों बेबस्था खालामना होनो हादों। बेनि थाखायनो गोबां खामानि जोङो थांनाय बोसोरथामाव जिहेतु 1-1.5 बोसोर जों कर'ना भाइरासजों खामानि मावनो हायाखै। थांनाय 1.5 बोसोर 2 बोसोरसोआवनो जों जोबोद खामानि मावनो सेस्था खालामदों आरो साक्सेसबो जाबोदों। जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव
स्थायि सान्थि फैदों माने गोजोना गिदिंफैफिनबाय सान्थि फैनायनि लोगो लोगो जोंनाव जौगानायनि हाबाफारिफ्रा जोंनाव जागायबाय बेनि थाखायनो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जाहाथे बिथांमोना जोंखौ हेफाजाब होलांबाय थायो आरो दिनै नोंथांमोना नुबाय कसुगाव ओनसोलाव जोंनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ मोजां मोननानै जोंनि इउपिपिएलनि निति आदर्शखौ मोजां मोननानै 1250निफ्रायबो बांसिन गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बेयाव जगदान जादों गाहायै जोंनि आदिबासि हारिनि सान्थालि हारिनि जे जोंना एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेशन्सबो दंमोन जेरै कब्रा मिलिटेन्ट अफ आसाम जोंना नास्ला आनला बेफोरनि गासैबो सारेन्डार होनाय जे जोंना फर्मार मिलिटेन्ट केडारफोर दंमोन बे फर्मार मिलिटेन्ट केडारफ्रा दिनै इउपिपिएलआव जइन जाफैजोब्बाय आरो बर'निफ्राय जोंहा एनएलएफबि होननाय मोनसे आफाद दङ बे एनएलएफबिनि फ्राय 200सो केडारफ्रा दिनै बेवहाय जोंनाव जइन जाफैदों बेखौ नुयोबा नोंथांमोना मिथियो जे जोंनि बिटिआर सरकारा आरो इउपिपिएल हान्जाया बेसेबां माने पपुलार जनप्रिय जादों दा जोङो डेट होथ्र'नो हायाखै मोनफ्रोमबो समस्थियावनो जोंखौ माने डेट बिगासिनो दं जइन जानो रोजा रोजा सुबुंफ्रा बेखौ नायोबा जोंनि बिटिआर ओनसोलाव इउपिपिएलनि अनगायै आरो गुबुन हान्जाया जेबो खामानि गैया অন্য দলবিলাকে মেল মিটিং কৰা এটা ডাঙৰ বিজয় হৈছে এটা সময়ত বিটিআৰ অঞ্চলত এটা বিশেষ ৰাজনীতি দলে শাসন আদৰণি জনাব কাৰণে অনুৰোধ কৰিছো বৈব আশে কমনা ৰাজ্যপাল ইউপিপিএল লং লিভ ইউপিপিএল লং লিভ UPPL जिंदाबाद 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 वेलकम टू UPPL वेलकम टू UPPL प्रमोद बड़ा long live प्रमोद बड़ा long live UPPL वेलकम टू UPPL प्रमोद बड़ा long live प्रमोद बड़ा long live UPPL जिंदाबाद जिंदाबाद